election bagai election bukan na langsung sekarang no naikan sekarang ke naikan angkat lagi yang kan sekarang kan 11 এর স্টুডেন্ট kuman gat এই টাকার জলা বেলায় হামবাই যত মিডিয়া রং जों दिनै काञ्चनपुरनि आश्रम स्कुलाव फायस'फैजाक नुखुनामरक नायथक जेरैबो सारक पुरा बरकनि परिमानि तंमानि चामानि क्वालिटी एजुकेशन मानि पुरा बरक गाहाम मानजाक बरक सिनि भबिष्यत बरकनि सिनि बुस्थांनि जाति बुस्थांनि फिउचार जोंनि देशनि फिउचार बरक बुस्थाङाव अनेक कुसु खतरंनाय आलो खतरंनाय बरकनि पराशुना ईश्वर गाहामखाय दंथों बरकनि सास्थ्य गाहामथों बरकनि नग नुखुङा गाहाम खुरुं दंथों बरकनि फेमिलियाव गाहाम दंथों ईश्वर आशीर्बाद खायथों बरकनि नग नुखुङा गाहामखाय दंनाबोगै ए बरकनि साक बुलुमखौ साख्रिखाय दंथों गाहामखाय परिमाथों बरक लाइफनो तेबो कुसु बुंथों नै आं आसा खायो तै बर'नि जे नंमानि बेलाय आं तंथका तिनि उदा फाइ नुगै कारण बरकनि जे टेलेन्ट नुगै बेलाय आं तंथकजाक जत स्कुलनो मति हाय सोलोंनो नांगौ कारण चिनि काञ्चनपुरनि आश्रम स्कुल जेबे स्टेन्डार्ड चेराय खोनाय तंमानि चामानि परिमानि आं मनि सिगाङाव फाइजाक दाबो फाइनाय फैगा बरकनि स्टेन्डार्ड जे फोरोंमानि तंमानि चामानि बेलाय गाहाम मनो सोलोंनो नांगौ बसकाङाव मति हाय स्कुल खायना नांनाय मते है स्टूडेंट खायनांनाय आमानि बागैनो जे नेक्स्ट सिनि जे स्कुल तंमानि मो काञ्चनपुर स्कुलाव वाइसा फाइ विजिट खायफैदि मते नायफैदि ब्रो चेराय खोनायनो म हंगाय नरक सोलोंमाना नै आं मेसेज रु kaisa samung sar chararongni rogi chikitsonani baginai boroni bagai tamo ব্যবস্থা najakha ता कासा बेलाय गाहाम पॉइंट उखा आं ता प्रिन्सिपाल नो अर्डार दिनाय 15 दिन अंतर अंतर 15 दिन अंतर अंतर ओ चेरारंनि हेल्थ चेकअप मा खायना स्कुल लगो 15 दिन अंतर अंतर डॉक्टर नो तुबुय बरंनि किरिमि बंनि सात 15 दिन अंतर अंतर आं अर्डार दिनाय आंनि अफिसार दंगो जों अर्डार दिख्लांनाय 15 दिन अंतर अंतर बंनि चेकअप मा खायनाय मचिनि निर्देश अर्डार खायनाय जों 15 दिन अंतर अंतर सिनि चेकअप चेराय चेकअप खायनाय हेल्थ चेकअप खायनाय कताल हॉस्टेल बो सैंक्शन खाव जागा गर्ल्स हॉस्टेल ते ओ जागा चिनि दुइटा स्टाफ क्वार्टार अलरेडी पाइजाक उद्बोधन समय अपेक्षा शुद्ध इलेक्शन तमा बागै कोड अफ कन्डाक्ट नि बागै जों मनो ओपन खायमिया जों मो इलेक्शन नि परेनो जों मो उद्बोधन खायनाय ताई बुसकांनि जे हॉस्टेल माने स्कुल फाइमानि गर्ल्स नि बागै हॉस्टेल फाइमानि मबो जों जागानायनि ताबो जागानायै बुसकांगो जों सुरु खायनाय बेलाय बेलाय हामबाय।